हेलो फ्रेंड्स फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि सेराव आं गोदान निउस आपडेटफोरखौ लाना फैफिनलायबाय। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। मैया आसामाव गासै कर'ना पजिटिभ मोनदोंमोन 1202 आरो बे 1202 नि मादाव 777खौ गुवाहाटी सिटियावनो मोननाय जादोंमोन। दा आसामाव गासै कर'ना पजिटिभ दङ। टटेल केसेसा दङ 11001 आरो रिकभारा जादों 6327 एक्टिभ केसेस दङ 4657 आरो थैनाया जादों 14। बेनि उनाव दङ जोंहा 4 जुलाइ कामरुप मेट्र'नि एडिशनेल डिप्युटी कमिशनार बिथांखौ टेस्ट खालामनायाव कर'ना पजिटिभ मोननो हादोंनो। थ' नैबे सावगारि नुनायानो बिथाङानो कामरुप मेट्र'नि डिप्युटी कमिशनार। थ' बेनि उनाव जोंहा आइ दैमानि रुगुङाव सासे आइजोनि गोथै देहा। चिरां जिल्लानि बिजिनी महकुमानि सिङाव थानाय मंगलियान थुबुगुरियाव दख'ना गाननाय सासे आइजोनि गोथै देहा बोखांनो मोननाय जाथाया ओनसोलनाङै सोमोनांनाय लाबोदों। मख'जाथावदि गोथै देहाखौ आइ दैमानि रुगुङाव नांथाना थानायखौ ओनसोलनि सुबुंफोरा नुस'नो आरो पुलिसनो खौरां हरो। गोथै देहाखौ सिनायनो मोननाय जायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। नैनो सुबुङा दख'ना गाननाय मोनदों। थ' बेनि उनाव जोंहा दिनै 5 जुलाइ रबिबार पुर्निमा। दिनै अखाफोर मन'गोन। बे अखाफोर मन'नाया जागायगोन फुंनि 8:30 लानानै 11 रिंगासिम आरो बे अखाफोर मन'नायखौ भारताव नुनो मोननाय नङा। बेनि उनाव जोंहा मैया आमेरिकानि 244थि उदांस्रि सानमोन आरो बे 244थि उदांस्रि सानाव भारतनि गाहाय मन्थ्रिया आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प आरो आमेरिकानि सरासनस्रा सुबुंफोरनिसिम गोजोन हामलायनायखौ बावहरो टुइटारनि गेजेरजों। बेनि उनाव फिन टुइटारनि गेजेरजों रिप्लाइ हरो आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ थेंक इउ माय फ्रेन्ड आमेरिका लाभ्स इन्डिया। थ' बेनि उनाव जोंहा एन मोन्थाय माने मार्टिन नार्जारि मुंनि सासे सुबुं बिथाङा डिजिटेल बड'लेण्ड फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे भिडिअनि गेजेरजों गासै एबसुनि मावथि सोद्रोमाफोरखौ जिउ फोजोबनाय हुमखि होनायनि थाखाय बिथांखौ निसिमा दख'रा एबसुआ FIR खालामबायनो। थ' मोजां खौरां 220 मोखां बिजाबाव बिथाङा बुंदों सिगांनि समफोराव जेसेबां बर'फ्रा दावराव दावसि जादोंमोन बिनिख्रुइ बांसिन खास्रि बिस्रि जागोन होनना फोरमायदों आरो बिनि समाजाव गनायजाथावै खोथा बुंनायनि थाखाय निसिमा दख'रा एबसुआ FIR खालामबाय होननानै खौरां मोननाय जादों। थ' बिथाङानो बेखौ नुनाय सुबुङानो बिथाङानो मार्टिन नार्जारि। थ' बेनो दं आसाम डिब्रुगड़ इउनिभारसिटिनि सासे प्रफेसार मुङा जादों ध्रुबजित चौधुरी। बिथाङा मैया पुलिसजों खाजायो। जाहोना जादों बिथाङा मोनसे वेबसाइटआव सेक्सुवेल भिडिअ हगारदोंमोन। थ' बेनो दं मैया उत्तर प्रदेश आरो बिहाराव सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव 49 सुबुंनि जिउ खहा जादों। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गोजोन्थों।